আজিলৈকে মই কোনোবা সমাজৰ বেয়া হোৱা কোনোবা জাতিৰ বেয়া হোৱা কোনোবা অঞ্চলৰ বেয়া হোৱা মই কাম কৰা নাই दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारा एसेम्ब्लियाव गिबि खेब आगान होनानै मा समायखिरा लाखो फारसेथिं जोंहा बिटिआरनि बारग' सीएम प्रमद बर' सारा मा बिबुंथि लाखिदोंमोन स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो रिमिक्स भिडिअ नुनो मोनगोन बेयाव गोबां रोखोमनि रिमिक्स भिडिअ आरो गोबां दैदेनगिरिफोरनि बुंनाय बाथ्रा नुनो मोनगोन फारसेथिं जोंहा दावराव देख्रेब आदैया मा फोरमायदों प्रमद बर' सारनि हेंथायै स' बेफोर गासै भिडिअ क्लिपखौ आं स्क्रिनाव होबाय जोङो बेखौ अलरेडि ससियेल मिडियायाव नुदों बिनि प्रपार्टि दोनखोमानायखौ बिसिनि गोबां हा हु बेखौ बे श' खालामाखै बे साप्रेस खालामदों कनसिल खालामदों बेयो इलिगेल बियो बे पिपल्स रिप्रेजेन्टेसन एक्ट 1951 बेबायदि बे दसि बिदि खालाम मोना नियमाव जेसेबां सम्पति दं बेहा बेखौ देखायजोबनांगौमोन दा बे हिसाबै जोङो अलरेडि बिनि हानि जायनाखि रेकर्डफोर दा जों बेखौ नागिरना मोनजोब्बाय दा खिन्थु बेखौ मोनब्लाबो जोङो कर्टआव केस होनांगौब्ला फर्मेल जानांगौ बियो अफिसियेल जानांगौ सार्भे अफिसनिफ्राय बिनि लेन्ड हल्डिं बिनि जमाबन्दी बेखौ नांगौ बेनिखायनो जोङो दाखालि थांखांबाय तामुलपुर आरो रङियाव जोङो सार्भे अफिसाव थांनानै बिनि जेसेबां हानि रेकर्ड जों बेखौ बिहैबाय जि हाखौ बियो देखायाखै बे गावनि एफिडेभिटआव नमिनेसन पेपाराव जेब्ला साबमिट खालामो बे समाव बे एफिडेभिटआव देखायजोबनांगौ गाहा माबे हा दं आरो जि हाखौ बियो देखायाखै दोनखोमादों बे हानि दाग नम्बर पाट्टा नम्बर जों दंजोबो ओंखायनो बे हाखौनो लानानै जों दा दाखालि सार्कल अफिसाव थांबाय सार्कल अफिसाव थांनानै जों बेनिफ्राय अफिसियेलि जों बिनि जमाबन्दी लेन्ड हल्डिं बेखौ जोङो दरखास्त लाना दोनबाय दा जों बेखौ सप्ता खनसेयावनो जों मोनगोन ओमफ्राय लोगोसे जोङो तामुलपुराव डिसिनाव थांबाय बिनि जायनाखि नमिनेसन पेपार इनक्लुडिं एफिडेभिट ओमफ्राय बिनि रिजाल्ट सिट बिनि सार्टिफिकेट इलेक्टेड जानायनि दा बेखौ जोङो बेयाव दरखास्त होबाय डिसिनाव दा ओंखायनो जों बेखौ मोनब्लानो जों केसखौ हैगोन दा बेनि थाखाय फुरा प्रिपेरेसन जाबाय जों दा आरो जों केसखौ हैथारनांगोन आरो केसखौ हैनो नागिरनाय खारना जाहैबाय जे अकल प्रमद बर'नि बाथ्राखौल' जों माने नङा जोङो जोंनि समाजाव माने जोंनि गोथारथिखौ जों लाखिनांगोन समाजा बिसिंखल जाहाथे जाया थगायनाय मिसा खोथा बुंनाय रायजो राजाफोरखौ मिसा खोथा बुङै आन्दायहोनाय बे जाहाथे जाया समाजा एथ' गोथार समाज बे समाजा एथ' मोजां समाज जे जों रावखौ थगाया गाज्रि खोथा बुङा थगायब्ला गाज्रि खोथा बुंब्ला समाजाव बिसार खालामो समाजखौ फोसाबना लायो दा बेसेबाय जोंनि गेजेराव थगायनाय मिसा खोथा बुंनाय समाजखौ बिसिंखल खालामनाय बिदिखौ जों जाहोनो नाङा दा प्रमद बर'आ बिदि खालामदों होननानै प्रमद बर'नि केसाव बे गोरलै नङा दा जों प्रमद बर'खौ मोनबाय सुजुग बेखौ जों साजा होनांगौ थगायस्लाखौ साजा होनांगौ बे आरो बिनि बादैबो दस्राफ्राबो जाहाथे बे रोखोम खालामा दा प्रमद बर'नि पार्टि पिपलल' नङा सोरबा कंग्रेसबो जानो हागौ सोरबा बिपिएफबो जानो हागौ सोरबा बिजेपि जानो हागौ सोरबा बे रोखोम खालामब्ला जाहाथे पानिशमेन्ट मोनो आइनाव जुदि दंखायो बे आइन बादिनो जों दा बेखौ माबा नागिरदों केसनि गेजेरजों जों बिसार नागिरदों दा जोङो साजाखौ होनांगोन आरो प्रमद बर'नि जायनाखि मिसा खोथा बुंनाय थगायनाय बे बांद्राय खाथारदों एखेबारे जि जिनिसखौ बुंनाङा बेखौ बुंजोबदों बियो जि जिनिसखौ खालामनाङा बेखौ एखे रायजो राजाखौ खालामनानै आन्दायहोदों दा बिनि मेइन माने जेननायाबो एबार माने इलेक्सन जेननाय बे जेननायाबो मोननै खारनाव जेनदों बियो मोनसे जाहैबाय बिटिसिखौ दोनखोमानाय बिटिसिआव जेबो गैया होनना बुंनो नागिरनाय बिटिआरआ बिराद गिदिरथार होननो नागिरनाय आरो बिटिआरखौ लानानै बिराद दल दामनाय नङै खोथा बुंनानै दल दामनाय बे मोनसे खारन आरो मोनसे जाबाय मिसा खोथा बुंनाय थगायनाय रायजो राजाखौ सामफ्रामबो थगायबाय थानाय बे मोनसे खारन दा बे मोननै खारनाव जेनदों ओंखायनो जों दिनै प्रमद बर'खौ जोङो माने केस होगोन बेखौ जोङो थिग खालामबाय बेखौ केस होनोब्ला पिपल्स रिप्रेजेन्ट एक्ट 1951 नि रुल्स बादिबा केसखौ जोङो रिजाल्ट डिक्लेरेसननि 45 डेजनि गेजेराव होनांगौ दाखालि 26 तारिखआव रिजाल्टआ ओंखारबाय दा बे 45 डेजनि गेजेराव जों केसखौ होनांगौ बिटिसिनि जेनाखि इलेक्सन रुल्स बेबादिब्ला आरो पिपल्स रिप्रेजेन्ट एक्ट 1951 बेबादिब्ला ओमफ्राय लोगोसे बे केसखौ हाइकर्टआ डिसप'ज खालामनो हायो उइदिन 6 मान्थ 6 मासनि गेजेराव बे केसा जोबनांगौ बे आइनाव दंखायो आरो लोगोसे केसाव जुदि जेनोब्ला प्रमद बर'आ दा बेयाव जुदि बिसारा मोजां जानानै जेनोब्ला बेयाव बियो 6 मान्थ जेल जानायनि मोनसे प्रावधान दं आइन दङ ओमफ्राय बे माने फाइन बेबो दङ दा गथिखे रिजाल्टआ जेखि उनाव जाया माने
बेखौ पानिशमेन्ट होनांगौ जों बेखौ लुबैदों आरो बे बांद्राय एखेबारे मिसा खोथा बुंयै फैनाय बिदि मानसिया साजा मोननांगौ मिसा खोथा बुंब्ला जे साजा मोनो जों बिनि शिक्षाखौ होनांगौ बेनि थाखाय जों दा फुल प्रिपारेसन जानानै दा जों ओंखारदों आरो जों केसखौ होगोन डेफिनेटलि जों बे खैदिननि उनाव जों थांबावगोन बे लेखाखौ लायनो थाखाय जों दाखालि सार्केल अफिसारफोरा लेखाबाय जों माब्ला लायनांगौ बेखौ मोननायनि उनावनो जोङो बेखौ माने हाइकर्टआव थांगोन आरो इटिमध्येनो जों उकिलजोंबो जालायखाबाय आरो जोंहा माने आइडियाबो एसे थाखाबाय 9 बोसोरनि हाखौ जों केस होनायनि आइडिया बेबो थाखाबाय बे केसा माने इलेक्सन पिटिसन जागोन बे केसा दस्रा केस नङा बियो बे केसा इलेक्सन पिटिसन बे इलेक्सन पिटिसन बायदियै बे केसखौ होनाय जागोन दा जों एडभकेटखौ जों हमखाबाय मथा मथि जों केसनि थाखाय रेडि रायजो राजाफ्रा जोंखौ आसिरबाद होयो जाहाथे जों बेखौ रायजोफोरखौ खावलायहरो I, Sri Handrama Mohilai, having been elected a member to each seat in the Council Legislative Assembly of the Portland City Council, do swear in the name of God, solemnly affirm that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as the law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. ধন্যবাদ জনাইছোঁ তেখেতে লাষ্ট হয়তো 2টা ডিকেডছ পৃথিৱীত নাছিলে সেইকাৰণে এই কথাটো কৈছে পৃথিৱীত যদি আছে সি এই কথাটো ক'ব নোৱাৰে কাৰণ আজিলৈকে মই কোনোবা সমাজৰ বেয়া হোৱা কোনোবা জাতিৰ বেয়া হোৱা কোনোবা অঞ্চলৰ বেয়া হোৱা মই কাম কৰা নাই দুৰ্গা দাস বড়োৰ নিচিনা পলায়নবাদী মানুহ প্ৰমোদ বড়ো নহয় দুৰ্গা দাস বড়োৰ নিচিনা হিংসক মানুহ প্ৰমোদ বড়ো নহয় প্ৰমোদ বড়ো সদায় মানুহৰ কাৰণে কাম কৰিছে মানুহৰ কাৰণে চিন্তা কৰিছোঁ ৰাতিপুৱা প্ৰেয়াৰটো মই হিটো কৰোঁ আৰু গধূলি প্ৰেয়াৰটোৱে মই মানুহৰ কাৰণে কৰোঁ গতিকে দুৰ্গা দাস বড়োৰ গোটেই ইতিহাসটো চাওক যোৱা 30 বছৰ দুৰ্গা দাস বড়োই কি কৰিছে কি কৰা নাই এতিয়া তাতে গুৱাহাটীত দুনিয়াৰ মানে ওৱাইন শ্বপ টেন শ্বপৰ টাইকুন হৈ পেলাই খাই আছে সমাজৰ কাৰণে কিবা কৰিছে জানো সমাজৰ কাৰণে কেতিয়াবা তেখেতে টোপনি হাৰা হৈছে জানো ক'তবা মানুহ মৰিছে ক'ৰবাত বোমা ফুটিছে ক'ৰবাত ব্লাড ছেড হৈছে ক'ৰবাত যাই পেলাই সি কিবা কাকবা সকা দিছে জানো উপৰে টিভিত 10টা কথা ডাঙৰ কথা ক'ব পাৰে সেইটোতো ৰাজনীতি নহয় अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थार नुखाबाय नङा होनब्ला जों मानव गेदेर बिटिआरनि बारग' CM प्रमोद बर' सारा मा बाथ्रा फोरमायदोंमोन फारसेथिं बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलार सारा मा समायखिरा लाखो लोगोसे दावराव देख्रेब आदैया प्रमोद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो गिलु बालु जोंहा प्रमोद बर' सारा जोबथेसालियाव थांमारगोन नामा बिनि सायाव फोरमायखाबाय नङा होनब्ला दा अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब